साफ्रोमखौबो प्रभु जिसुनि मुङै जय मासि फै अनजायग्राफोर जोङो ईस्टरनि बोसोरनि फारसे जोङो थांनि जों खोनासंनि आरो जोङो सोलोंनि आरो लोगोसे गावजों गाव जेब्लायबो जोङो शेयार खालामलायनि थुलुंगा होज्लायनि जाहाथे गुबुन सासेयाबो गोहो मोननाय बादि मिथिनाय बादि बुजिनाय बादि गोबां समाव नोंथांमोना सानदों जानो हागौ दि बाइबेलावथ' बिदि स्कुल कलेजनि बागै जेबो मेनसन खालामनाय गैया सोलोंथाइनि बागै जेबो बेयाव बुंनाय गैया आरो फारसेखै नायोब्ला जिसुनि सेलाफोरखौ बिसोरथ' माथो ना हमग्राफोरसोमोन बिसोरथ' माथो रावबो लेखा फरायनाय नङा इडुकेटेड मानसिफोरबो नङा जोंबो फरायाबाबो जागोन जोंबो स्कुल कलेज थाङाबाबो जागोन अब्लालाय जोंनोलाय मानो थाखाय बिसोरबो जुदि फरायाखैबा बिसोरबो जुदि बिदिब्ला गोबां मानसिनि गोसोआव बेफोरबायदि साननाय बेफोरबायदि कुइसनफोरबो दं जानो हागौ स' आङो बिनि गेजेरजों आं बेखौनो थुलुंगा होनो नागिरदों दि बे नङा दि बै समावहाय बिदि स्कुल कलेज बेफोरबायदि सोलोंथाइ गैयामोन बे नङा बे समावबो जाहैबाय सोलोंथाइफोर दङमोन आरो जुदि जोङो पलखौ नायोबा बेबो जाहैबाय सासे जोबोद गोरों बेक्ति जोबोद गोरों मानसि बेबो सासे इडुकेटेड आरो धोनि माहाजोन बेयो सासे सुबुंमोन मानसिमोन आरो जुदि जोङो फारसेखै नायोब्ला लुकासखौ नायोब्ला बेबो सासे जोबोद गोरों इडुकेटेड आरो बेजों लोगोसे बेखौबो बुंदों दि बियो जोबोद इन्टेलिजेन्टमोन होननानै बुंदों लुकासखौ आरो लोगोसे बे मामोन बियो सासे डक्टरमोन बियो सासे बिदिनो फाहामग्रामोन बियो जोबोद गोरों मानसिमोन दै लुकासआबो हेर'दाबो जाहैबाय हेर'द राजायाबो सासे इडुकेटेड पार्सनमोन बेबो जाहैबाय जोबोद गिदिर बिदिनो गोरों मानसिमोन बेबो बिदिनो गोबां गोरों इडुकेटेड पार्सनफोर बाइबेलावबो जाहैबाय गोबां दङ बे नङादि बिसोरो लेखा फरा खालामाखै बिसोरो ओरैनो बिदि माबादों बिदि मावदों बिदि थांदों बे नङा बिसोरबो जाहैबाय गोरों मानसिफोर आरो बाइबेलाव बेफोरबायदिनो गोबां गोरों मानसिफोर दंमोन दा जेरैबायदि टिचार थायो जेरैबायदि फोरोंगिरि थायो सिगांनि दिनाव जाहैबाय बेबायदिनो गुरुफोर थायोमोन जायफोरानोखि फोरोंगिरिफोरमोन नंगौ बेफोरबायदि गोबां गिदिर इउनिभारसिटिफोर गैयामोन जानो हागौ नाथाय गोबां गोरों मानसिफोर बेक्तिफोर बै समावबो दङमोन इडुकेटेड पार्सनफोर दङमोन नोंथांमोना साननो नाङा दि बेफोरबायदि गैयामोन बेफोरबायदि फरायाखैमोन मायाखैमोन होननानै बे 1 पिटर 2 पिटरखौबो जाहैबाय बे पिटरानो लिरदों स' बाइबेलावबो जाहैबाय इडुकेटेड पार्सनफोर इन्टेलिजेन्ट गोरों मानसिफोर बिसोरो दङमोन बेयावहाय बेनिखायनो नोंथांमोना साननाङा बेफोरखौ साननानै स्कुल कलेज फरायालासिनो नोंसोरो थानो नाङा दिनैहाय इसोरनि रायजोआव जाहैबाय गोरों गेदेरबो जानो नांगौ गियानि गोरों बेफोरबायदिबो जानो नांगौ बिदिखौ नाङा बेबो नङा नोंथांमोना गोरोन्थि बुजिनो नाङा गोरोन्थि साननो नाङा लास्ट टाइम बेबायदि जादों होननानै खोनादों बेबायदि जादोंमोननो जेनेबा प्रेयार सेन्टाराव गोबां बेफोरबायदिनो थाङो आं गाज्रि होननानै बुङा बेफोरबायदि थांनायखौ बेफोरबायदि आर'ज खालामहैनायखौ फास्टिं थाहैनायखौ बिदिनो फास्टिं प्रेयार सेन्टारफोरावहाय थाङो बिदिनो गोबाङा थाङैनो स्कुल कलेजफोरखौहाय फरायनायफोरखौ गारलायलांबाय फारसेथिं स्कुल कलेज थांला फरायनायफोरखौ गारजोब्बाय बिमा बिफाफोरा फारसेखै जाहैबाय एकदमबारे दुखु मा जाबावगोन मा खालामबावनो बेफोरबायदि जानो नाङा जोंनि देरबोनाय स्टुडेन्टफोर जोंनि देरबोनाय युथ सेंग्रा सिख्लाफोर फरायनांगौ सोलोंनो नांगौ गोरों मानसि जानो नांगौ इसोरा बुङाखैदि नोङो गोरों जानो नाङा नोङो गियानि जानो नाङा इसोरा बेखौहाय बुङाखै आरो जाय बेक्तिनियावहाय जाय सेन्टारावनोखि नोंसोरो थांदों बे सेन्टारनि बे फास्टिं प्रेयारनि दैदेनगिरि एबा बुंथिगिरि सालायगिरियाबो मिथिनो नांगौ दि स्टुडेन्टफोरा मानो बिदि जादों मानो बेफोरबायदि खालामदों बिसोरखौहाय थुलुंगासो होनो नांगौ उत्साहसो होनो नांगौ बिदि जथुमबाय बिदि थाबाय बेयावनो सानसे थाबाय थासिगोन फारसेखै जेबो गैला उनावहाय लाइफआ मा जाहैगोन इसोराथ' नोंखौ बुङाखै बेबायदि खालाम होननानै इसोराथ' नोंखौ थिनाखै मावनायजों लोगोसे मा होनदों इसोरखौहाय सिगाङाव दोन होननानै बुंदों नों जेखि मावा मानो जेखि खालामा मानो इसोरनि लागै मावनाय बायदि नोङो माव इसोरनि थाखायसो नोङो माव नोङो हाजिरा मावोब्लाबो नोङो खेथि मावोब्लाबो नोङो इसोरनि हाबाफारिखौ नोङो गाहाम रादाबखौ फोसावनो हायो नों स्कुल कलेजाव थाङोब्लाबो नोङो इसोरखौ हामबाय होनो हायो इसोरनि खोथा बाथ्रा नोङो सावरायनो हायो देट नट मिन्स दि नोङो स्कुलाव थांनो नाङा नोङो फरायसालियाव थांनो नाङा बे नङा
बोसोनाव बुंदों कलसियारिनि लिरनायथिनि अध्याय 17 पदआव नोंसोरो जेखि बुङा आरो जेखि खालामा मानो बेखौ प्रभु जिसुनि मुङै मावदो आरो ख्रिस्टजों बिफा इसोरखौ बाखनायदो। नोंसोरो जेखौखि खालामा मानो जेखौखि बुङा मानो ख्रिस्टनि लागैसो ख्रिस्टनो मावनाय बादिसो नोङो माव होननानै बुंदों। दा नोंनो साननानै नाय, नोंनो बुं, दिनै नों जुदि गियानि गोरों गेदेर जायाब्ला दानि जुगाव दानि दिनावहाय सोर नोंखौहाय फसंगोन, सोर नोंखौहाय दोनगोन, सोर बोरै नोंखौहाय बिबान होनो, बोरै नोंखौहाय गिर्जायावहाय फसंनो, बोरै नोंखौ स्टेजावहाय फसंनो। नोंनो जुदि इगनर खालामोब्ला इसोराथ' नोंनो मोनफ्रोमबोनि सुबिदाखौ होदों, नाथाय नोंसो दिनै एक्सेप्ट खालामाखै, इगनर खालामबाय थादों। नोंसो दिनै साननो रोङिफोर बायदि मूर्ख बायदि नोङो जिउ खुंनो नागिरदों। नोङो फरायोब्लाबो नोङो इसोरखौ हामबाय होनो हायो, इसोरखौ बाख्नायनो हायो। नों कलेज थाङोब्लाबो नोङो हाबाफारि मावोब्लाबो नोङो इसोरनि बोसोनखौ नोङो फोसावनो हायो, इसोरनि हाबाफारिखौ नोङो मावलांनो हायो, इसोरखौ नोङो बाख्नायनो हायो, आरजखौ नोङो खालामनो हायो। बेनिखायनो बे गोरोन्थिखौ मालाबाबो दा माव, बेफोरबायदि साननायखौ मालाबाबो गोसोआव दा लाबो दि बिसोरो थाङाखैमोन, बिसोरो फरायाखैमोन, बाइबेलाव बेफोरबायदि स्कुल कलेज गैयामोन, बेफोरबायदि नङा। गोबां गोरों गोरों मानसि दङ बाइबेलाव, बाइबेलखौ ओरैनो लिरनो हायाखै, बाइबेला ओरैनो लिरजायाखै। बेयावहाय गोबां गिदिर गिदिर इडुकेटेड पार्सनफोर बेयावहाय दङ, गियानि मानसिफोर बेयावहाय दङ। दा फरायालासेनो ओरैनो थासिगोन, गोदाव सोराव थासिगोन, गोदाव सोराव जिउ खुंसिगोन। उनावहाय मा कम्पानिफोराव खारलांबायसिगोन, कम्पानिफोराव थांबाय बायसिगोन, अबेबा बेंगलरनो, अबेबा चेन्नाइनो, अबावबानो दाब दाब जायगाफोरावहाय थांसिगोन। मानि थाखाय? बेफोरो जाहैबाय मोजाङै सोलोङिनि थाखाय, मोजाङै सोलोंथाइ लायैनि थाखाय, बिमा बिफानि बोसोनखौ मानियैनि थाखाय, लायैनि थाखाय। बोसोनावथ' बुंदोंना इफिसियारिनि लिरनाय 6 अध्याय 1, 2, 3 गथ'फोर नोंसोरो ख्रिस्टियान गथ' जानायखाय गावनि बिमा बिफानि बोसोनखौ ला होननानै। बिमा बिफाफोरा बुंबायदों फराय, स्कुलाव थां होननानै, फराय मोजाङै, कलेजफोराव थां होननानै, मोजाङै सोलों होननानै बिमा बिफाफोरा थुलुंगा होबाय बायदों। नाथाय नोंसोरसो दिनै बेफोरखौ खोमानानै लादोंना। बोसोना बुंदों बिमा बिफानि बोसोनखौ ला, बिमा बिफाया बोसोन होदों मोजाङै फराय, मोजाङै स्टाडि खालाम, आरज खालाम, इसोरखौ सिगाङाव दोननानै माव, इसोरखौ सिगाङाव दोननानै फराय। अब्ला नोंसोरसो बिमा बिफानि बोसोनखौहाय हलाय खालामदोंना, इगनर खालामदों। थ' गोरोन्थिया सोरनि? नोंसोरनिसो। अब्ला बे नङादि सोलोंथाइ नाङा, बे नङादि नोङो स्कुल कलेजाव थांनो नाङा, बे नङादि नोङो फरायनो नाङा, बिदि बाइबेलावबो बिदिसोमोन बैदिसोमोन बैयो, बे नङा। इसोरनि बोसोनाव बुंदों नोङो जेखौखि मावा मानो, जेखौखि खालामा मानो, इसोरखौ सिगाङाव दोननानै माव, इसोरखौ सिगाङाव दोननानै थाबाय होननानै बुंदों। नोंखौ बेयाव बुङाखै नोंखौ स्कुल थांनो नाङा, सोलोंथाइ लानो नाङा, फरायहैनो नाङा, कलेज थांनो नाङा, बायदिसिना हेन टेन नोंखौहाय बेयाव बुङाखै। नोंसो बेफोरखौ साननानै सुजुदों, मानसियासो बेफोरखौ बानायदों। आरो खायफाया सानो दि स्कुल कलेज थाङोब्ला मानसिया गाज्रि जायो होननानै, फोरबुनि नैथि फैफिननायावहाय थांफानो मोननाय नङा होननानै। आरो फोरबुआ दिनै फै लागि गाबोन फै, समफोर फै लागि दा फै, एबा नेक्स्ट मान्थआव फै, जेखि दिनाव फैया मानो थाम थिम जानानै थानांगौआथ' नों अरायबो खाना। नों माबा मोनसे हाबाफारि मावोब्लाबो, नों अबावबा थाङोब्लाबो, नोङो न'आव थायोब्लाबो, दिनै जोंसो बे संसारखौ सिनायथि होनांगौ, जोंसो दिनै बे गाज्रिखौ मोजांजों फेजेननो नांगौ। बे नङादि नोङो न'आवनो थाबाय थागोन, बिदिनो मावबाय थागोन, बे नङा। अब्लासो बेबायदिब्लासो बासायजानायखौ मोनगोन, जिसुनि नैथि फैफिननायावहाय थांफानो मोनगोन। आरो नों न'आवबो थानानैबो जुदि नोङो फोथायाब्ला, न'आवबो थानानै जुदि मबाइलाव नोङो गाज्रि हाबाफारिखौनो मावोब्ला, गाज्रिखौनो जुदि नायोब्ला, गाज्रिखौनो जुदि बुङोब्ला, नों मा फोरबुनि नैथि फैफिनायाव थांफागोन ने? गोबाङा सानो कलेज स्कुलफोराव थाङोब्ला गाज्रि जायो होननानै। नों न'आव थानानैबाबो गाज्रि जागोन, नों जुदि गावखौ हमथानो रोङाब्ला। सैताना जेरावबो दङ, जेरावबो एक्टिभ, 24 घन्टा हर सान होननानै बुंदों।
लकडाउन सिंह बायदि जमबाय थायो होननानै बुंदों बे नङा दि बे बाहेरावल' दङ अबेबा स्कुलाव अबेबा कलेजाव उमुक दाबसे जायगायाव आरो जेब्लानो नों न'आव दङ जेब्लानोखि नों हारसिं थागोन बेयावबो बे नोंजों लोगोआव दङ नों जुदि साबधान नङाब्ला नोंनि फिसा साननायावनो बे खामानि मावगोन नोंनि गोसोआव हाबगोन बिनो गिदिर लामा नाङा सैताननो फैनो थाखाय फिसा मोनसेल' उइकनेस नांगौ नोंनि अब्लानो नोंखौ बाहायगोन बियो गोरोन्थि साननो नाङा बुजिनो नाङा स्कुल फरायनायखौ कलेज थांनायखौ सोलोंथाइ लानायखौ बे गाज्रि जागोन माबा जागोन होननानै आरो बे गाज्रिखौथ' जोङो मोजांजों फेजेननो नांगौना नों स्रां जानानै खोमसिखौ मानो गिदों नों संख्रि जानानै बेखौ मानो नोङो थावनाय होनो हायाखै सिनायथि होनांगौआ साखि होनांगौआ नोंसो दे अके बाइबेलावहाय बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों गोसोआव फैदों दे जेब्लानोखि माथाइनि लिरनाय 10 अध्याय 33 पदआव नायगोन ना मेथ्यु चैप्टार 10 verse 33 आवहाय नायगोन बेयाव बेबायदि बुंदों नाथाय जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लाया बिखौ आंबो आंनि होननानै आफानि सिगाङाव सिमान लानाय नङा नों दिनै गिदों मानसिफोरनि सिगाङाव थांनानै इसोरनि बोसोनखौ बुंनो स्कुलाव कलेजाव बुंनो मानोना जों जेरावखि थाया मानो इसोरनि हाबाफारि मावनो हायो इसोरनि बोसोनखौ बुंनो हायो शेयार खालामनो हायो थुलुंगा लाज्लायनो हायो नाथाय नों जुदि बेयाव थांनानै जुदि गियोब्ला नों जुदि गावखौनो सिनायथि होआब्ला खायफा बेफोरबायदि दंना गावखौनो खृष्टान होननानै बुंनानै लानोबो लाजियो होननानै बेफोरबायदि मानसिफोरबो दङ मिथिगौ ना गोसोआव ला बोसोनाव बेखौनो बुंदों जाया आंखौ मानसिफोरनि सिगाङाव सिमान लानाय नङा आंबो बिसोरखौ आंनि होननानै आफानि सिगाङाव सिमान लानाय नङा होननानै बुंदों इसोरनि बोसोनाव दानाय अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर इसोरनि बोसोनाव बेखौ बुङाखै दि नोङो सोलोंथाइ लानो नाङा नोङो इडुकेटेड पार्सन इडुकेटेड मानसि नोङो जानो नाङा गोरों मानसि नोङो जानो नाङा बेखौ इसोरनि बोसोनाव बुङाखै दे मालाबाबो गोरोन्थि साननो नाङा गोरोन्थि बुजिनो नाङा इसोरनि बोसोनाव बेखौसो बुंदों सोरहाबा जुदि गियाना थोयि जादोंब्ला बियो इसोरनाव बिथों इसोरनाव बुंथों होननानै बोसोनाव बुंदों गियाननि गुदिया इसोरासो इसोरा नोंनो गियान हरगोन नोंनि सोलोंनायाव नोंनि बुजियावहाय नोंखौ बुजिनो थाखाय नोंखौ फोरोंनो नोंखौ रोंहोनो थाखाय आगानफ्रामबो बियो नोंजों लोगोआव दङ होननानै बुंदों नाथाय जोंनि साननायफोरासो उल्थां फाल्थां जोङो गोबां समावहाय साननो हमो फै आङो बे बोसोरनि गेजेरजों बेखौनो थुलुंगा होनो नागिरदोंमोन बे समाव बेफोर बोसोरनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौ बोर होथों आमेन